आलुखौ लोगो मोनबाय ना नोंथांमोना आलुखौहाय भिडिअ'आवसो नुयोमोन आं मा ब्लग मा आदाने बेनो सौराष्ट्रनि ब्लगआवसो नुयोमोन नै आदा माबाखौ आलुखौ जोङो भागिखौ दिनै लोगो मोनबाय नै आलुखौहाय दे नोंथांनि नामाखौ आं सोंनो सानदों आं औ सोंदो दे नोंथांनि नामा मा नाम आंनि नामा रिंखां इस्लारि ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलनि नामा एक्स बड' राइडार आरो ना औ आदार सौराष्ट्रनोबो खोन्थायो दे माने आं चेनेलखौ सापर्ट खालामदों आदा सौराष्ट्रनि चेनेलखौबो आं सापर्ट खालामखायो ना मा नाम होनदोंमोनलाय चेनेल एक्स बड' राइडार एक्स बर' राइडार एक्स बड' राइडार औ औ औ जोङो नै आलुखौ लोगो मोनबाय हामासै ना आलु दिनै आलुखौ लोगो मोनबाय मोगथाङावनो माने भिडिअ'सो नुबाय थायोमोन आलुखौहाय जायगाया मा जायगामोन बिथांनि खोन्थाना हरदो एसे आंनि जायगाया बामोनगाव आंनि बामोनगाव गोलैयो जायगाया ओमफ्राय नोंथांनि जायगाया मा गोलैयो बेनो नै आंनि जायगाया फाथाबारि ना एक नं दुइ नं फाथाबारि जायो जोङो दुइ नं फाथाबारि आच्छा आच्छा सौराष्ट्रनि एक नं फाथाबारि जाहैबाय औ औ औ दे ला भिडिअ बेखिनिसै दे आलुखौ मालाबा लोगो मोनफिनगोन नेक्स्ट टाइमाव दे नोंथाङाबो जोंजों थांनो गोसो दं नामा माबायावहाय औ मोनसे जायगायाव जों थांखि लादोंमोन जायगायाव औ औ औ आं टाइम सोलाबा थांगोन सुनिबारावहाय लादोंमोन आं सोलाबा थांगोन ओमफ्राय आं दा एसे बिजि जाना दं नालाय माइ हानाय माबा हानायाव आं सोलाबा थांगोन आरो ना औ औ औ फुंबिलि ना मा होनोमोनलाय बे औ औ फुंबिलि औ फुंबिलि होनना बे मोनसे जायगाया मा मोनाबिलि मोनाबिलि होनना मोनाबिलियावबो जों हाबबोगोन टाइम हायोब्ला ओमफ्राय बै मोनसे जायगा दङमोन मा जायगा होनोमोनथाय बेखौहाय एसे बावनाय बायदि मोनबाय आङो दे होमब्ला नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन ना आलुखौ दिनै मोगथाङाव लोगो मोनबाय हामबायसै आरो ना नै आलुखौ जोङो मोगथाङाव लोगो मोनबायलै दिनै